कलिताफ्रा बोरै जाखो कलिता बोरै प्रागज्यतिष बोरै मालिक जाखो फालाय दिनै गथिखे बे एफा गिदिर जारिमिन गोनां बर' जाथिखौ दिनै जाय जाथिया प्रागज्यतिषफोर रायजो खुंदों कमतापुर रायजो खुंदों कामरुप रायजो खुंदों दिनै बे जाथिनि अस्तित्वखौ खोमानो नागिरनाया खोब दुखुनांथाव आरोखि। खुलुमबाय। नोंथांमोना नायगासिनो दङ समनि रादाब। नैबे आंनि आखायाव माखासे बन्द बा रेस्ट्रिक्टेड हलिडे फारिलाइ दङ। जाय रेस्ट्रिक्टेड हलिडेखौहाय बिटिसिनि मैयाजों दिनैजों अदेबानि 23 आरो 24 एप्रिलाव जानानै थांनाय जिथु बाजेट जथुम्मा बे बाजेट जथुम्मायाव पास खालामदों। दा बेहाय नोजोर बोथाव मोनसे खोथा, कलिता हारिनि थाखाय मोनसे रेस्ट्रिक्टेड हलिडे फोसावनाय नुनो मोनदों, प्रागज्यतिष दिबस। थारैनो बे प्रागज्यतिष दिबसआ कलिता हारिफोरनो होनायनि बेलायावहाय बेसेबां गोनांथि दंमोन। दा बे खोथाखौहाय बर'नि जेंना जेंगोना बेनि सायाव बुंबोबाय थानाय बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्च बेनि दैदेनगिरि दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा गुवारै फोरमायना होनो नागिरदों। दा बे बेलायाव आं बेखौनो सरजाबदेरना बुंनो नागिरदों, प्रागज्यतिषपुर नोगोरा थारैनो सोरनिमोन, नरकासुरा सोरमोन, महिरंग दानबा सोरमोन, रायजोमुथिया सोरजों जुलि जाहैनानै माबादि बर'नि नेरसोनथि लाखिदोंमोन, बे गासैबो जारिमिनखौ सुंद'यै फारि फारि बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि दैदेनगिरि दावराव देख्रेब नार्जारिया खौरांगिरि मेलनि गेजेरजों मा फोरमायदों फै जों मिथिनानै लानि। खौरांगिरिफोरखौ खुलुमबाय आरो रायजो राजाफोरखौ खुलुमहरनाय जाबाय। दिनै मोनसे गोनांथार बाथ्रा लानानै बेयाव दिनै जोङो जयैनो खौरांगिरि मेल खालामनाय जादों। बे जाहैबाय प्रागज्यतिषपुर रायजोआ बर'फोरनिमोन। दा बे प्रागज्यतिषपुर रायजोखौ दिनै कलिता जनगस्थिनि होननानै बिसोरनो गथायनानै होनाय जाबाय। थांनाय 23 तारिख एप्रिल मैया बिटिसिआव मोनसे बाजेट सेसन जादों सानसेनि। बे बाजेट सेसनाव दानि बिटिसि सरकारा गोबांथार रेस्ट्रिक्टेड हलिडे लादों, गोबांथार। दा बे गोबांथार रेस्ट्रिक्टेड हलिडेआ जे 6 सिडुलाव जेराव जाथावा बेखौ खालामनाय जादों। दा जों दिनै बेखौ आं माने बोफ्लेनानै बुंनो लुबैयाखै। दा बेखौ बुङोब्ला गोबां टाइम लागोन। दा आं मोनसेल' जायखि रेस्ट्रिक्टेड हलिडे लानाय बेनि सायाव आं बुंनो सानदों। बेनो जाहैबाय कलिताफोरनि प्रागज्यतिषपुर दिबस। बे जाहैबाय 22 डिसेम्बर। 22 डिसेम्बराव कलिताफ्रा प्रागज्यतिषपुर दिबस खालामगोन। माने कलिताफ्रा प्रागज्यतिषपुर रायजोखौ गावसिनि होननानै बुंना लादों आरो आगोलनिफ्राय बुंबाय थादों। दा बे दिबसखौ फालिनो थाखाय बिसोरनो अनुमति होनाय लोगो लोगोनो बे प्रागज्यतिषपुर रायजोआ कलिताफोरनि होननानै बेखौ गनायथि होनाय जाबाय। दा बाथ्राया जादों मोनसे जारिमिना मोनसे जाथिनि सिनायथिनि खाम्फा। जारिमिन गैयाबा मोनसे जाथिया जाथि जानो हाया आरो बे जारिमिनासो मोनसे हारिखौ माने गोजौ फारसे दावगानो होयो, थुलुंगा होयो। दा बे हिसाबै जोङो गावनि सिनायथिखौ जुदि जोङो लाखिनो रोङाब्ला, गावनि सिनायथिखौ जुदि मालायनिसो जुदि गथायना होयोब्ला जोंनि भबिष्यतआ मा जागोन, जोंनि सिनायथिया माबायदिबालाय। दिनै जों बयबो मिथिगौ जे प्रागज्यतिषपुरा बर'नि रायजोमोन होननानै, बेखौ गोबां जारिमिनगिरियानो बुंदों। दा दिनै बेखौ जुदि कलिताफोरनिसो होननानै जुदि स्वीकृति होनाय जायोब्ला होमब्ला बर'नि होमब्ला हिस्ट्रिकेल बेकग्राउन्डआ मा जागोन, जोंनि सिनायथिया मा जागोन। दा दिनै जोङो जोंनि हिस्ट्रिकेल बेकग्राउन्ड थानायनि थाखायनो बर'फ्रा दिनै जोङो रायजो बिनो रोंदों। रायजो बिनानै जों दिनै 6 सिडुल अट'नमास काउन्सिल बिटिसि मोनदों आरो बेजों लोगोसे दिनै बर' रावाबो 8 सिडुलाव हाबदों। दा दिनै बेफोर गिदिर बे हिस्ट्रिकेल बेकग्राउन्ड थाखाय मोननाय, जों ओरैनो बिलाबायना मोनाखै। जोंहा मोनसे सिनायथि दं, बर' जाथिया बिराद गिदिर मोनसे हारि, गेरेमसा मोनसे जाथि। बे जाथिया जारिमिन गोनां। बे हिसाबै जोंनो माने 6 सिडुलखौ जोंनो होनाय जादों। आरो लोगोसे जोङो दिनै 8 सिडुलाव बर' भाषा हाबदों, बेथ' ओरैनो हाबाखै। दिनै नर्थ इस्टआव दिनै गोबां स्टेट दङ, अरुणाचल दं, नागालेण्ड दं, मिज'राम दङ,
मेघालया दङ दा रायजो गोनां जाथिफ्रानो दिनै रावफ्रा 80ल' हाबजाखै खिन्थु दिनै बर' रावा 80ल' हाबबाय मानि थाखाय हाबदों दा बिनि बेकग्राउन्डआ जादों दिनै गोबां जायनाखि पण्डितफोर दङ लिंगुइस्टफोर दङ बिसोरो मिथिदों जे बर' रावा बिराद अल्डेस्ट राव बिराद गोजाम राव बे रावखौ दिनैनो नङा गोदो गोदाय जुग जुगनिफ्रायनो रायलायबोदों बेखौ दा दिनै जोङो जायनाखि जों हिस्ट्रियाव फराय मोनो बे हिस्ट्रियाव फरायमोनब्ला दिनै जोङो नुयो बर' रावखौ म्लेच्छ भाषा किरात भाषा केनिबेल भाषा फिसाखा भाषा बारबारक भाषा होननानै बुंदों बेखौ आरो बे भाषाखौ दिनै खुन महाभारत जुगनि हाजार हाजार बोसोर सिगां रायलायदोंमोन होननानै हिस्ट्रियानफोर लिरदों बे लान्डा एरिया गान्धार एरिया लान्डा माने जम्मु काश्मीर एरिया बेखौ लान्डा एरिया होनना बुङो गोदो गोदाय बे समाव जम्मु काश्मीर नङामोन गान्धार एरिया जाय जायगानिफ्राय गान्धारिखौ लाना फैदों माबायाव हसिन्दापुराव दा बे जायगायाव गासिबो बर' रायलायजोबोमोन म्लेच्छ भाषा फिसाखा भाषा रायलायोमोन होनना बुंदों आरो नैबे फैदों थाराय ओनसोल हिमालय हाजोनि सेर सेर बे गासिबो म्लेच्छ भाषा फिसाखा भाषा रायलायग्रा बर' भाषा रायलायग्रा होनना बुंदों आरो सेम भाषाखौनो कामरुपआव रायलायो बे एखे भाषा रायलायो होननानै जारिमिनगिरिफ्रा लिरलांदों दा बे भाषा रिलेसनशिप थानायनि थाखायनो बे कालचारेल रिलेसनशिप थानायनि थाखायनो 4th सेन्चुरियाव बल्लभ बर्मननि फिसाजो अमृता प्रभा बर्मनखौ जम्मु काश्मीराव हाबा खालामदों होननानै हिस्ट्रियाव लिरनाव रोखा रोखानो बेखौ नैबे आं माबायाव लिरजोबदों गासिबो नैबे लेखा दं बेयाव लिरदों अखमर जिउरि होनना लिरदों अखमर जिउरि बेखौ बे बिष्णु प्रसाद राभामोनहा लिरदों आरोखि आरो गुबुन गुबुन हिस्ट्रियानफ्राबो कनकलता बरुवा बिसोरबो लिरदों जेएल बरुवा एसएल बरुवा बिसोरबो लिरदों माने जोंनि माने रावा जे बिराद गुवार साग्लोबनानै थादों बे बाथ्राखौ बे जारिमिनगिरिफ्रा लिरलांदों आरो बर' जाथिया जेरावबो साग्लोबनानै थादों बे बाथ्राखौ लिरलांदों दा गथिखे बेफोर राव जों दिनै माने माबादों जोंनि रावा 80ल' हाबदों ओरैनो हाबाखै दा दिनै प्रागज्यतिसफोर रायजोआ सोरनिमोन दा दिनै बेखौथ' रोखा रोखा हिस्ट्रियाव बुंथारदों एखेबारे प्रागज्यतिसफोराव बे रायजोआ बर'फोरनिमोन आरो बिनि गिबिसिन राजायानो महिरंग दानब होनना बुंदों महिरंग दानब बेखौ एखमबा उसुरबो होनना बुंदों आरो बेखौ पद्मनाथ बरागहाया लिरदों आसामनिनो असमिया बुरन्जि बे माने जाय लिरगिरि बे बुंदों जे महिरंग दानबनि जायनाखि रायजो खुंनाय पेरियड बेखौ होनदों 1700 BC होनना बुंदों 1700 बोसोरनि सिगां बे महिरंग दानबआ प्रागज्यतिसफोर रायजो खुंदों बे बाथ्राखौ बुंदों आरो बेल' नङा गुबुन गुबुन जायनाखि जारिमिन लिरगिरि बिसोरो बुंदों सोरबा माने महाभारत जुद्धनि 5000 माने सिगां जुद्ध जादों माने महिरंग दानबआ रायजो खुंदों बे बाथ्राखौ बुंदों दा अब्ला प्रागज्यतिसफोरा जोंनि रायजोमोन बेथ' रोखा रोखाथार एखेबारे आरो बिनिनो बंश जायनाखि महिरंग दानबनि बंश हतकासुर गताकासुर सम्रासुर बे गासिबो बे जायगायाव रायजो खुंलांदों बेखौ बुंलांदों दा गथिखे प्रागज्यतिसफोर रायजोआ जोंनि बर'फोरनि दिनै बेखौ हिस्ट्रियानफ्रा बयबो बुंजोब्बाय जों बयबो मिथिगौ दा खिन्थु दिनै जोंनियासो जोंनि बर' लिडारफ्रा दिनै जायफ्रा जाथि दानो होननानै माने खुंगिरि जानानै दं बिसोरो प्रागज्यतिसफोर रायजोखौ कलिताफोरनि होननानै दिनै गनायथि जालायबाय बेनिफ्राय दुखुनांथावसिन मा जानांगौ दिनैसाय मा जागोन दा दिनै बे महिरंग दानबनि रायजोखौ होनदों दिक्राय दैनिफ्राय एखे पाटकाय हाजो दिक्राय दै होनदों दिक्राय दैनिफ्राय सोनाबहा करतया दै होनना बुंदों साहा हिमालय हाजोनिफ्राय खोलाहा बंगोपसागरसिम बे बिराद एरिया बे माबानि रायजो खुंनाय महिरंग दानबनि आरो बे महिरंग दानबखौ माइरं राजा होनना बुंदों माइरं राजा बेखौ केएल बरुवा बाहादुरा रोखा रोखा बुंदों माइरं राजा होननानै आरो दाबो माइरं राजानि मुङावनो दाबो माबायाव थांनाय शिलं थांनाय लामायाव बे हाजो दङ बे माइरं पर्बत होनना बुंदों बेखौ केएल बरुवा बाहादुरा लिरदों बेखौ आरो माबामोनहाबो लिरदों सुनिधि कुमार सेनारि लिरदों माने इडवार्ड गेट बेबो लिरदों बे महिरंग दानबआ माइरं बे बर' नेम होननानै बेबो लिरदों आरो बयबो क्लियार गथे प्रागज्यतिसफोरनि फाउन्डार किंआनो माइरं राजा आरो जारिमिनाव जायखौ फरायनो मोनो जोङो फार्स्ट हिस्ट्रिनि माबानो जोङो राजानो माइरं राजा महिरंग दानब दा होमब्ला जों दिनै बे जोंनि रायजोखौ जों बोरै मालायनि गथायाव होदो नायनायसाय आरो दिनै फैदो नों बे माइरं राजानि बंसफ्रा सम्रासुर हतकासुर बे रायजो खुंनाय दं दाना फैबाय नरकासुर
आरो नरकासुराथ' प्रागज्यतिसबो राजामोन बेथ' बिराद फेमासथार नरकासुरखौ भोम बंश होनना बुंदों भोम बंश आरो नरकासुरनि हिस्ट्रिया ओरैहाय नरकासुरा माने जोनोम जानायनि हिस्ट्रिया जाहैबाय जे हिरण्यकशिपुनि बिदा हिरण्याक्सा बे माने पृथिबिखौलायनो एखेबारे पाताल सिङाव एखेबारे हाब्रुआव एब्रेना दोनदों पाताल सिङाव हाब्रुआव एब्रेना दोनदों बेखौ बेद पुरानफ्राव फरायनो मोनो आरो बेखौनो लानानै हिस्ट्रियानफ्रा बोबोनानै लिरो हिस्ट्रिखौ लिरो बेद पुरानफ्राव लिरना होदों बे हिरण्याक्ष रायखसा माने बै माबानि बंश माइरं राजानि बंश बे माने पातालाव पृथिबिखौ हाब्रुआव एब्रेना दोनदों दा बेखायनो माने भगबान बिष्णुआ माने बे पृथिबिखौ लायफिननो थाखाय अमानि अबतार लादों जाहैबाय आरोखि अमा अबतार बेखौनो बरा अबतार होनना बुंदों हिन्दुफ्रा बे बरा अबतार बे अमा अबतार लानानै बे हाथाय थाइनैजों अमा जानानै हाथाय थाइनै बे पृथिबिखौ एखे पातालनिफ्राय हाब्रुनिफ्राय बे उरखांना लाबोदों दा बे उरखांनानै लाबोनायाव बैसुमुथिया बे पृथिबिया मेवदों जाहैबाय आरोखि मेवदों दा मेवनानै बेनिफ्रायनो गथ' जन्म जादों बे बैसुमुथिनिफ्राय गथ' जन्म जादों बे बैसुमुथिनिफ्राय गथ' जन्म जानायखौनो नरकासुर होनना बुंदों बेखौ रोखा रोखा हिस्ट्रियाव लिरदों आरो बेखौनो लिरदों सुनिधि भट्टाचार्यआ बड'स आर अफस्प्रिं अफ दि लर्ड बिष्णु ओरै होनना बुंदों भगबान बिष्णुनि जों बर'फ्रा फिसा होनना बुंदों आरोखि दा गथे जोंनि हिस्ट्रिया बिराद गिदिर बिसोर प्रागज्यतिस रायजो खुंनाय बेथ' मालाय नङा जोंथार बे आरो बेखौनो भोम बंश होनना बुंदों भोम बंश बे पृथिबिनिफ्राय जन्म जानायखाय भोम डाइनास्टि होनना बुंदों बे नरकासुरनि बंशखौ दा नरकासुरनि फिसाला जाहैबाय भगदत्तआ महाभारतनि जुद्धआव थांदों कौरबनि जानो लोगो लायदों बे आरो कौरबनि जानो लोगो लायै खारना जाहैबाय भगदत्तनि फिसाजो भानुमतिया दुर्योधनजों हाबा जादों बे माने माबानि राजानि खाना राजानि फिसाला दुर्योधनजों हाबा जादों राजकुमारजों हाबा जादों दा बे बिसोर भोम बंश भोम डाइनास्टि आरो बिनि उनावनो आरोबाव भद्रदत्त बिनि बंशआ फैबाय भगदत्तनि बंशफोर प्रागज्यतिस रायजो खुंदों आरो बिनि नै दाना बिनि बंशआनो फैस' बर्मना स्टार्ट खालामबाय दाना फार्स्ट सेन्सुरि एडिआव फैबाय दाना फैस' बर्मन बे फैस' बर्मना फैनानै बर्मन डाइनास्टि गायसनलांबाय बर्मन डाइनास्टि बर्मन फोलेर बेयावनो माने बे हर्ष बर्मन गासिबो बिसोरनि बंशजोब भास्कर बर्मन बिसोरनि बंशजोब गासिबो दा बे बर्मन बंशनिनो बल्लभ बर्मननि फिसाजो अमिताभ प्रभ बर्मनखौ जम्मु काश्मीराव हाबा जाहैदों दा गथे बे हिस्ट्रिया जोंनि हिस्ट्रि बे बर्मन बंशआ माने भगदत्त बंश दा बे आरो बे भगदत्त बंश बर्मन बंश जोबनायनि उनाव आरो बे माने माबाखौ दाना मानदों माने बे भोम डाइनास्टिनि उनाव बे जेब्ला फैस' बर्मन रायजो खुङो बे प्रागज्यतिसफोरनि नामखौ सोलायनानै बे जायगायाव माने कामरुप रायजो होनना बुंदों बेखौनो आरोखि बे प्रागज्यतिसफोरखौनो कामरुप रायजो होनना बुंदों बेफोराव गोदानथ' दस्रा कलिता रायजोथ' जेबो गैया बे अब्ला कलिता कामरुप फैयो नालाय दा बे बर्मन बंश जोबनायनि उनाव 723 जोबनायनि उनाव दाना साल स्तम्भ बंश फैबाय साल स्तम्भ माने मेस बंश होनना बुंदों आरोखि मेस किंडम बियो मेस रायजो बेखौ होनना बुंदों आरो बे साल स्तम्भनि मेस बंशनि दानिया श्री हर्ष बर्मननि फिसाजो रायजोमुथिया दाना नेपालाव हाबा जाहैबाय जयदेबा बेखौ हाबा लांदों नेपालनि राजकुमार जयदेबा अब्ला आरो बेखौ मा खालामदों मालाय रायजोमुथिया गावनो पशुपति मन्दिर लुनानै बे पशुपति मन्दिराव अन्थाइ थाव लिरना गालांदों गावखौ आं भगदत्त खुल'जा होननानै बुंदों भगदत्तनि बंश मेस राजा भगदत्तनि बंश मेस बंश होननानै गाव लिरना गालांदों होमब्ला हिस्ट्रिया बेखायनो बुंदों बे माने साल स्तम्भ डाइनास्टिया मेस बंश मेसनि फोलेरनि बे माने माबाया आरोखि साल स्तम्भआ दा रोखा रोखा जाबाय दा भगदत्तनि बंशआ मेस आरो नरकासुराबो मेस दा क्लियार रोखा दा गथे बे प्रागज्यतिस रायजोआ माने बर'फोरनि रावनिबो नङा आरो नैबे जायनाखि प्रागज्यतिस रायजोनि उनाव कामरुप रायजो जादों बे कामरुप रायजोआबो बर'फोरनि रावनिबो नङा आरो कामरुप रायजोनि उनाव जेब्ला कामरुप रायजो जोबखाङो माने खमथा रायजो गायो बेयावबो बर' राजाजोब गासिबो बर' राजाजोब हिस्ट्रिया रोखा फैजोबबाय गासिबो आं बेखौ गासिबो निबाव लिरना गालांजोबदों बे जायगायाव बे दंजोबो बे आरो बे बड'स आर अफस्प्रिं अफ दि माने लर्ड बिष्णु होननाय माबायाव बेयावनो दङ बे सुनिधि भट्टाचार्यनि बेयावनो दं बेयाव कट खालामना होदों बे आरो बे महाभारत जुद्धआव बर' भाषा रायलायोमोन बे लेखायाव दङ बेयाव मोनगोन
दा महाभारत जुद्धआव जेब्लानाखि माबाया अर्जुना दावहायाव देरहानो थाखाय कृष्णनि थिननाय बादि बियो माने महादेबखौ माने जेब्ला सिबियो खुलुमो बे समाव महादेबा बेजों किरातनि रुप लानानै नुजादों किरातनि रुप किरात माने बर'खौ किरात होनना बुङो किरात बे किरातनि रुप लानानै नुजादों दा भगबान जुदि माबाया शिबा महादेबा किरातनिसो मानो रुप लानांगौ जाखो दस्रा ब्राह्मणफोर नाम होनबा दा बे ओमफ्राय किरातनि रुप लानानै नुजानानै दा बेयाव माने अमा मासेखौनो सानैबो गावदों आरोखि अमाया माने माबाखौ माबानि थपखौ भंग खालामनो थाखाय ध्यानखौ भंग खालामनो थाखाय अर्जुननि ध्यानखौ भंग खालामनो थाखाय उरनो फैदों अमा आरोखि सासे रायखसा अमा जानानै दा बेखौ माबायाबो गावदों महादेबाबो गावदों किरातआबो गावदों ओमफ्राय अर्जुनाबो गावदों आरोखि दा गावनायाव सानै सेलायदों बे गावनायासो गावदों बेबो उनावसो गावदों दा नै उनाव माने सानैजों माने आखाइनि माने बाहुबल जाबाय जुद्ध जाबाय खमलायनाय बे खमलायनायाव अर्जुना जेनबाय अर्जुना जेब्ला जेनो अर्जुना बिराद फस्थायबाय दानिया फस्थायनानै बेखौनो बुंदों आरो दाना बे समाव लिरगिरिया बुंदों बे माने सचिन्द्रनाथ डक्टर सचिन्द्रनाथ बे माबाया लिरदों आरोखि बे बेंगलाव बेखौ बे लेखाखौ फरायो साहित्य साधनाय कचबिहार होननाय लेखा दं आरोखि मोनसे बे लेखायाव लिरदों आरोखि कसारिर संगे भंग हइल रन सुनिरंग करिबे कर्ण दुर्योधन ओरै बुंदों आरोखि दा कसारि मानसिजों जेनबाय लासिं सिं ओरै होननाय जादों आरोखि कसारि थारजों जेनबाय दा आं कसारि जेननायखौ जुदि खोनायोब्ला बे दुर्योधनजों कर्णजों आंखौ बिराद मिनिसिगोन सि नों कसारि थारजों जेनो होमबालाय नों मारै जुद्धा नोंलाय ओरै होनगोन बिराद लाजिबाय बे उनाव माने अर्जुना सोंबाय हे माने नों सोर जाखो नोङो किरात नोंनि परिचयखौ लादो आंखौथ' बिदि रावखौथ' फेजेननो हाया स्वयं माने माबा नङाबा जाबाय आरोखि इसोर नारायण नङाबा ओमफ्राय बे जाबाय अर्जुना हे अर्जुन माने गावनि परिचय लाबाय बे आं माने महादेबा आंनो आरोखि ओमफ्राय बे गावनि माबाखौ पशुपाता हाथेरखौ अर्जुन हरबाय होमब्ला नायदो बे महादेबनि जायनाखि माबा समाव जायनाखि अर्जुनजों माबा जालायनाय बेयावबो कसारि होननानै परिचय दं गथिखे जोंनि जोब गासिबो जारिमिना आरो बे खेत्रआव दानि आं मोनसे खोथा बुंनो लुबैदों जे बर'फ्रा अमफ्राय फैया बिदि सुंद' बाथ्राखौ जों बुंनांगौब्ला आरोखि बर' अमफ्राय फैखो थानायलाय दा दिनै बे कलिताफ्रा बुंबाय थायो कलिताफ्रा बुङो जे माने बे माबानिफ्राय भुटाननिफ्राय बिसोरो माबाजों हरजानाय 1864 मोनसे एंग्ल' भुटान वार जादों आरोखि एंग्ल' भुटान वार जाब्ला भुटियाफ्रा जेनदों भुटियाफ्रा जेननानै सिनसुला एग्रिमेन्ट जादों 1865 सिनसुला एग्रिमेन्ट जानाय समाव बे दुवार्स ओनसोलाव गासिबो माने ब्रिटिशफ्रा गावसोर कब्जायाव दोनदों आरोखि भुटाननो माने थाखा हरनानै 25,000 बिदि फैसा हरनानै बिसोरनो बे एरियाखौ गावसोर माने बिजनेस मावनानै लादों आरोखि बे गासिबो बर' एरियाखाजोब बर'फोरनि गासिबो जायगाखाजोब दा बेखौनो मा बुंदों बे माने नैबे जोंहा बे कलिता गस्टिनि मानसिफ्रा आरोखि ब्रजेन महन्तमोन ओमफ्राय माबा कलिता थिग आरोखि बिसोर बुंदों बर'फ्रा भुटाननिफ्राय फैनाय होखारजानानै फैनायसो तिबेटनिफ्राय फैनाय ओरै होनलाबायो आरोखि दा अमा दिमाफ्रा होखारजानानै फैनाय ओरै होनलाबायो दा गथिखे दिनै जुदि जोङो बुङोब्ला कलिताफोरनि रायजो होननानै जुदि जोंनि बिटिसिआ जुदि गनायथि होयोब्ला बे प्रागज्यतिसफोरखौ होनब्लाथ' जोंनि माने अस्तित्वआनो थानाय नङा माथो जिउआनो थानाय नङा माथो गाबोनसो जोंखौ होखारगोन गाबोन जा बर'फोर नोंस्रा बे अधिकार गैया जोंखौ बुंगोन बिसोरो नोंस्रा जेबो बेयाव गैया ओरै होनगोन दा जेरै बिटिसिनिफ्राय गामि दानख'नाय नागिरगासिनो दं बिसोरो बुंगासिनो दं बे बर'फोरनि रायजो नङा बे ओरै होनगासिनो दं आरो दिनै जों कलिता रायजो होननानै जुदि बिटिसि माबाखौ बुङोब्ला प्रागज्यतिसफोरखौ गावसिनि होनना बुङोब्ला होमब्ला जोंहा मा थाबावनो थानाय नंला दा बे जागोन आरोखि दा गथिखे बे बर' जाथियाव ओमफ्राय फैया बे बिसोर बुंनाय बायदि नंगौ नामा बे भुटाननिफ्राय फैनाय तिबेटनिफ्राय फैनाय दा बाथ्राया नैबे लेखायाव आं लिरदों गासिबो बेयाव गोबां डक्टर माने जाय पिएइचडि हल्डार माबाफोर बिसोर लिरदों जे बर'फ्रा गुबुन गेजेर एसियानिफ्राय फैनाय सोरबा मंगलियानिफ्राय फैदों होनना बुंदों सोरबा साइबेरियानिफ्राय फैदों सोरबा टुवेनचां एरियानिफ्य फैदों सोरबा माने बे आरल सागरसिम बे माबा हाजोनिफ्राय बिसिम माने बर'फोर जोबोद बेयाव थादों बर'फ्रा होननानै बे हिस्ट्रियाव लिरनाय दं दा बे आरो बे बर'फ्रा बे जायगानिफ्राय फैनाय बिनि जोनोम जायगा बे साइबेरिया बेखौ होनना बुंदों आरो बे आसामाव फैनाया बे मैया दाख्लै नङा बे 1000 बोसोर नङा लाख बोसोरनि बाथ्रा होनना बुंदों नैबेयाव आं मोनसे खोथाखौल' फरायनोसै माबाखौल'
सुंद' जास्ट माबानि ओरै होनदों सिब्रायर अर्थ बर' हकलर आदिम पुरुष बा आदिम देवता बाथौ बोराइर सिब्राय हा सिब्राय या सिब्राया साइबेरिया साइबेरिया बर्तमान हाजार बिजार हयत थारो बेसि लाख बছर असरा असुरि এই सिब्रायारि बर' हकल এই साइबेरिया অঞ্চলত বাস কৰিছিল बेखौ माने माबा लिरदों बिष्णु प्रसाद राभा लिरदों आरो बेल' नङा गुबुन गुबुन माबाफोराव दङ आं बेखौ दिनै बुंजोबनो लुबैयाखिसै दा जोंनि जायगाया साइबेरियामोन आरो बे सिब्राय थाग्रा जायगा होनना बुंदों दा बे साइबेरिया सिब्राय थाग्रा जायगानिफ्रायनो जों फैदों होननानै बेखौ बुंदों आरोखि आरो साइबेरिया नामाबो सिब्रायनिफ्रायनो साइबेरिया जादों होननानै बेयाव रोखा रोखा लिरदों आरो डक्टर रेडफ बेबो बेखौनो लिरदों बेखौनो दा गतिके जोंनि जारिमिना बिराद गिदिर बे फिसा नङा बर' जाथिया आसामाव माब्ला फैनानै थाफैया प्रागज्यतिसफोरा माब्ला फैनो हाया जारिमिना खुनु दिन बुंनो हायाखै माब्ला फैनानै थाफैया प्रागज्यतिसफोरा बर'फ्रा बुंनो हायाखै खिन्थु हाजार हाजार बोसोरनि सिगां बर'फ्रा बे जायगायाव दंखायोमोन होनना बुंदों आरोखि बबेजों फैदों रावबो बुंनो हायाखै सोरबा तिब्बतजों फैदों सोरबा माजों फैदों होनना बुंदों खिन्थु माने बर'फ्रा बे जायगायाव जे एखेबारे हाजार हाजार बोसोर सिगां दंखायोमोन बेखौ बयबो जारिमिनगिरिफ्रा एक्सेप्ट खालामो दा दिनै गतिके बे एफा गिदिर जारिमिन गोनां बर' जाथिखौ दिनै जाय जाथिया प्रागज्यतिसफोर रायजो खुंदों कमताबर रायजो खुंदों कामरुप रायजो खुंदों दिनै बे जाथिनि अस्तित्वखौ खोमानो नागिरनाया खोब दुखुनांथाव आरोखि दुखुनांथाव दिनै कलिताफ्रा बोरै जाखो कलिता बोरै प्रागज्यतिसफोरनि मालिक जाखो फालाय बिसोरसो बोरै माने प्रागज्यतिसफोरनि कमताखौ अधिकारखौ बोरै होनाय जाखो बे जोबोद दुखुनांथाव बे बर'नि माने माबाया खोब लासिं सिं बियो बेखौ निन्दा खालामो जों निन्दा खालामनाया मोजांखौ आरो दिनै बर' फिसाफ्रा बयबो बेखौ दिनै धिक्खारनांगौ गावनि अस्तित्वखौ गावनि रायजोखौ फाननानै जानाय गावनि रायजोखौ नंखाय होननानै कलिताफोरनिसो होनना बुंनाय बे मुगैथावथाव बाथ्रा बियो लासिं सिं बे रागा जोंथावथाव खुदिथावथाव बाथ्रा बियो बे खुनुदिन जानो हाया कलिताफ्रा सोर कलिताफ्राथ' खुनु बंस'आनो गैया हिस्ट्रियाव दङ बेयावबो दङ बे लिरनाय दङ बेयाव कलिताफ्रा सोर कलिताफ्रा बेखौ कुललब्ध कलिता बंस' गोमाजानाय कलिता बंस'आनो गैया फिसा सोरनि बंस'जों जन्म जादों बिदि बाथ्रा गैया सोरजों जादों सोरबा हयथ' सोरबा फैनानै बाहेरायाव फैनानै बेजों हयथ' माने माबा जादों सोमोन्दो लाखिदों बे सोमोन्दो लाखिनानै बंस' जादों फिसा बे बंसनिफ्रायसो कुललब्ध कलिता ओरै होनना बुंदों आरोखि इदुवार गेट होनना बुंदों गुबुनफ्रा बुंदों दा हयथ' दिनै बे कलिता जाथिगि कलितानो माने एफा गिदिर रायजोखौ गथायना होनाया खोब दुखुनांथाव बिराद माने मुगैथाव गाबोन जोङो बिदिनो मोनफा मोनफा बिदिनो गथायलांजोबगोन जोंनि रायजोखौ जों खोमाना लाजोबगोन बे कलिताफोरनि सिङाव जों दिनै थानांगोन आरोखि दा बे